डिसिप्लिननि बेलायावथ' डिसिप्लिनानो जाखायो लोंनाय जानायाथ' दङ जिहेतु फेस्टिभेल नालाय बयबो रंजानो फैयो मोनाजासे रंजायो आरो बाहाय फुरथि खालामो होननानै बयबो फैयो आरो बावखुंग्रिया जिहेतु हिस्ट्रिकेल जिहेतु गावखौनो बावनाय अन्थाइ थाफायाव बावनानै राजखुंग्रिया गावखौनो जिउ फोजोबना लानाय बे जिउ फोजोबना लानाय राजखुंग्रिखौ फोजाखांनो आरो इयुनाव बावखुंग्रिनि आइजो बादि जों मोनफिननो थाखाय बयबो रंजा बाजा बाहाय रंजाफैयो आरो फोजाखांफैयो लामायाथ' जाबाय सौरायखेलानिफ्रायबो लामाया गिदिर जाबाय आरो मोनसेया जाहैबाय औवाबारि आरो औवाबारि जोंहा आदर्श स्कुलनि लामायाबो मोजां जाबाय आरो जों बानायगासिनो दं जिहेतु थुरिबारि बान्दोगुरि जे क्रसिं बे लामायाबो ब्रिज जाबाय माने मोजाङैनो प्रब्लेम जानाय नंला आरो आवगायावथ' बिदि जाखायाखै बे थांनाय 5 बोसोराव गभर्नमेन्ट दंमोन बिथांमोना साफा खालामाखै आंबो रिपर्ट मोनदों जोंहा अलरेडि बेनि थाखाय जोङो मिउनिसिपालिटिखौ दोनखाबाय आरो बथल प्लास्टिक बेखौ बुथुमनो थाखाय जोंहा मानसि दोनखानाय जाबाय खुनु हाजो सायाव जोङो प्लास्टिक बथल सानसेनि उनावनो जोङो फोजोबगोन सेस्था खालामदों आरो बयखौबो जोङो एवारनेस खालामदों जाहाथे प्लास्टिकफोरखौ जथे मथे गारा जोंहा पिन पइन्ट होखानाय दङ बेफोराव बथलफोरखौ गारो आरो जिहेतु एनभायरनमेन्टआ मोजां थानांगौ बे हिसाबै जोङो गासैखौबो खावलायदों जथे मथे गारलाबायाबालानो जेराव जों होखानाय जायगा दं बेवहाय गारनो थाखाय आं बयखौबो खावलायबाय बेवहाय नेसनेल बेवहाय बेनिल' नङा अल इन्डियानिफ्राय हिमाचल प्रदेश काश्मीर गोबां जायगानिफ्राय पान्जाबनिफ्राय फैयो गोबां जायगानिफ्राय फैयो झारखन्डनिफ्राय फैयो गुबुन गुबुन स्टेटनिफ्रायबो बेवहाय पार्टिसिपेट खालामो आरो जायनो देरहायो बेनो प्राइजखौ मोनलाङो बे उद्देश्यआ जाहैबाय नेचारेलि बेवहाय बावखुंग्रियाव संक्रान्ति दिना माने 14 तारिखआव जोंनि बे एरियानि क'क्राझार एरियानि मानसिफ्रा लोब लोब हाजो गाखोयोमोन आरो बे लोब लोब हाजो गाखोनायखौ लानानैनो 2013आव जोंहा बिटिसि काउन्सिलाव जों रायज्लायनानै बेवहायनो बावखुंग्रि फेस्टिभेलखौ जों बुजाबनाय जादों आरो दिनैसिम सोलिगासिनो दं जोंहा बावखुंग्रि फेस्टिभेला थांनाय 2013 सननिफ्राय जागायजेनदों आरो जागाय दिनैसिमबो जागायबाय थादों आरो गाबोननिफ्राय जिहेतु गाबोन 12 तारिख गाबोन जोंहा बिटिसिनि मानगोनां चिफ मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा फैगोन आरो मेन पेन्डेलखौ बिथाङा अपेन खालामगोन आरो बे दिननिफ्राय जागायजेननानै फिरफिला बिरहोगोन आरो 13 तारिखआव जोंहा खारनाय हाजो गाखोनायाव खारनाय कम्पिटिसन बे जागोन आरो बे कम्पिटिसनाव फार्स्ट प्राइज हिसाबै 50,000 मोनगोन बेनिफ्राय 13 तारिखआव आरो जोंहा मोसानाय बैसागु मोसानाय कम्पिटिसनबो जागोन गिला गेलेनायबो जागोन खमलायनायबो जागोन दंफां बुखुनायबो जागोन बेफोर जाहैबाय जोंनि स्पेसियेल एजेन्डा बेजों लोगोसे गोबां जानाय माने फुड दङ बेखौ जानायखौ बयबो जाफैगोन आरो बयबो गावबा गाव चइसनि थाखाय आं बयखौबो खावलायबाय बायदि मैया दं गोबां रोखोमनि जानाय मोनगोन ओंख्रि संनायनि जिहेतु कम्पिटिसन जायो जोङो देग्लाय लानो हायाखै ओंख्रि संनायनि कम्पिटिसनखौ जों देग्लाय लानो हायाखै खारन गेजेराव बिसायख'थि थाबाय नालाय बे बिसायख'थिनि थाखाय जों कयेकथा एजेन्डाखौ जों गारनांदों आसा खालामदों फैबाय थानाय बोसोरफ्राव जोङो 10 तारिखनिफ्राय खालामगोन जिहेतु सानथामा जोंनि थाखाय खम जादों जों 10 तारिखनिफ्राय खालामनो सेस्था खालामदों बेखौ जोङो बिटिसि काउन्सिलाव रायज्लायनानै जोङो थिग खालामलायगोन माबायदि बेसे बुरजा मानसिफोरा बाहागो लाफैयो नेचारेलिथ' ओरैनो दासिमथ' फैगासिनो दं आङो कयेकथा दखानदारा खोन्थादों सार देग्लाय 35-40 हाजार लाब मोनबाय होननानै थारमाने मानसिफ्रा फैदों आरो जादों आरो हाजो गाखोदों दिनैथ' नुबाय जोंहा मानगोनां आगोलनि डेपुटि चिफ खाम्फा बरगयारिया बिथाङा फेमिलि लानानै गाखोदों बिथांजों लोगोसे गोबां मानसि हाजो गोजौआव दंहैयो बयबो गाखोदों आरो बयबो गाखोनानै गावखौनो माने बावखुंग्रिनि सासे हिर' हिर'इन माने मोजां देहा थानायखौ बिथांमोना फोरमायदों आरो बावखुंग्रिनि जिहेतु मिनिं बेखौ मोनथिनो बयबो लुगैदों ट्रेन्सपर्टेसननि बेलायाव थांलाय फैलायनि राहाखौ माबायदि थांलाय फैलायनो जों बिदि होआखै जिहेतु बावहाय गोदो गोदायनिफ्रायनो जों उन्दैनिफ्रायनो नुबोदों जिहेतु आं बे जायगानिनो मानसि बावहाय ट्रेन्सपर्टेसननि बिदि थांलाय फैलाय होआ खिन्थु बेखौ ट्राफिकआ खालामगोन बेखौ गाबोननिफ्राय खालामसिगोन बबेजों ओंखारो देग्लाय लामा गोदानजों मोनबाय जोंहा राभा बेलगुरिजों थांनाय खाथ्रासाजों ओंखारनाय बालुजराजों ओंखारनाय लामा मोजां दोंसे जों मोनबावबाय आरो हाजो साजों दाउखिबारि औवाबारियावबो थांनो मोजां लामाजोंनो थांनो हाबाय
बेखौबो जों लामाखौ बेखेवनो हाबाय आरो ट्राफिकआ एथ' प्रब्लेम जानाय नङा